उदालगुरि जिल्लानि धोनस्रि घाटनि कलबारि लक्ष्मी मन्दिरनि लांगोनायाव रायजो राजाफोरनि मावथांखि अरुणोदय 3.0खौ बेखेवनाय हाबाफारि खुंफुङो। फारसेथिं आसाम पुलिसनि बिबानगिरिफोरा गावनि डिउटिनि अनगायैबो रायजो राजाफोरखौ मदद होनाय खामानि मावनानै होयो। अरां थानानि सासे आसाम पुलिसनि बिबानगिरि पार्किं खालामनो गारिफोरखौ थांलाय फैलाय खालामनायाव हेफाजाब होयो। मानोना बे बिथांखिनि जागायनाय समाव बासफोर आरो साखा खबब्रै गारिफोरखौ पार्किं खालामनो थांनाय फैनायाव लामाया गाज्रि हालोदाव दंमोन। आखायाव खदाल लानानै लामाखौ फोसाबनायाव अरां पुलिस थानानि इउबि ताजुद्दीन आहमेदा बाखनायजाथाव हाबा मावनानै सुबुंफोरखौ मदद खालामनाय नुनो मोनदों। আপুনি ৰাস্তা বনাইছে কি ক'ব? নহয়, ইয়াতে গাড়ীখন উঠোৱা নোহোৱাটো অসুবিধা হৈছে, সেইকাৰণে গাঁতটো অলপ পুৰাই দিলোঁ, গাড়ীখন যেন হেৰি ভৰিত নালাগে সেইটো কাৰণে। আজি কি মিটিং আছে? এইটো কিবা তোৰ এইটো অৰুণোদয়ৰ তোৰ এইটো চেক বিতৰণৰ সভাত গাড়ী উঠা নমা অসুবিধা সেইকাৰণে দিয়া। আপোনালোকে হাতে কামে লাগি গৈছে? অলপ হেল্প কৰি দিছোঁ, ৰাইজৰ সুবিধাৰ কাৰণে আমি যিহেতু সেইকাৰণে হেল্প কৰি দিছোঁ। ধন্যবাদ।